ना नुआ दिपेन बर'आबो मावदों भुल प्रमद बर'आबो मावदों अबिन्द बसुमतारियाबो मावदों किन्तु बिथांमोना बर'नि जातिनि खाथिराव बर' बिमानि गाबनायनि खाथिराव दिनै रन्जन दैमारिनि जोंनि बर' हारिनि गेजेराव उदखारि सानखौ फालिदों आरो बिदा फंबायनि खोथाखौ आरो प्रमद बर'आ सासे बिटिआरनि दैदेनगिरि जानानै आरो लोगोसे बर' फरायसा आफादनि सासे दैदेनगिरि जानानै बेबायदि खोथाखौ बियो गोसो गोरबोनिफ्राय ओंखारनाङामोन नामा? थिग खोथाखौनो सोंदों आङो उदखारि सानखौ डाइरेक्टनो एनडिएफबि एक्स एनडिएफबि फोरखौ असनमान खालामदों आं बुंगोन बेखौ दिपेन बर' गाज्रि मोननानै लाब गैया आबसुनि मानसि दिपेन बर'आ गाज्रि मोननानै एकदम गाज्रि मोननानै लाब गैथ्रा खारन नोङो नोंसोरनि सरकारानो दिनै प्रमद बर'आनो जोंनि एनडिएफबि खौ लाबोदों आरो दिपेन बर'आनो जोंनि एनडिएफबि खौ सावरायनाय टकआव जिरायहोनाय मानाय गासैखौबो बिसोरनो खालामदों खालामबाय एकर्डबो खालामहोबाय मानिबायबो जों गनायजोब्बायबो एक्स एनडिएफबि नि जेसेबां दैदेनगिरिफोर दं बिथांमोना गनायजोबनानै दिनैहाय फैयै 1 बोसोर बा 2 बोसोरनि उनाव मा खुंलायखो बिसोरो उदखारि सान इनडाइरेक्टलि सोरखौ उदखारि होनखो दिपेन बर'आ गावनि फिसाज्लाखौ उदखारि खालामाखै दिपेन बर'आ गावनि बिफायाखौ खालामाखै नामा प्रमद बर'आ गावनि फिसाफोरखौ गावनि न'खरनि बिमा बिफा बेफोरखौ गावनि बिदा फंबायखौ बियो उदखारि होनाखै बियो सोरखौ होनदों बियो इनडाइरेक्टलि उदखारि साना जों एनडिएफबि खौसो बिसोरो उदखारि सान फालिदों दानिल' नङा बिसोरनि बेफोरबायदिखौ खालामनाया बुहुमाव मोनसेबो जायगायाव गैया सिलायजों गावलाया लाफानो उदां जानाय बुहुमाव खोनाया प्रमद बर'आनो बिराद लेखा गोरों जानो हागौ आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन मानोना दिपेन बर'आबो मोननाय नङा बुहुमाव मानसि थैया लाफानो नांगौ मानसिखौ सोरखौबा गावा लाफानो बा सोरबा सासेखौ माबा खालामा लाफानो बा थैया लाफानो उदां जाफेराखै होननानै आं बुंगोन जायनि जाहोनाव दिनै बे उदखार सानखौ दिनैहाय दिपेन बर'आ खालामदों दिपेन बर'खौ सोर खालामनो होदों प्रमद बर' खालामनो होदों बेखायसो बिसोरो दिनै उदखार सान खालामनो हादों नों बर' जातिखौ दिनै उदखारि खालामजोबदों दिनै नों बर' जातिखौ टेररिस्ट खालामजोबदों सोर खालामदों नोंनो खालामदों आंनो खालामदों टेररिस्टखौ आंनि फंबायखौ आं खालामदों टेररिस्टआव खोख्लैदों आंनि फंबायखौनो आङो बिदि साननांगौ दिनै दिपेन बर'मोना आं आसा खालामगोन फैगौ बोसोरफोरावबो टेररिस्ट डे बेखौ खुङाबा मोजां जागोन होननानै आं सानो आरो बिसोरो जुदि बेखौ खुङोब्ला इन्टेलेक्सुवेलि मानसिफोरखौ सिन्था खालामनानै सावरायनानै खुङोब्ला मोजां जागोन गावखौ बिराद गियानि गुनि खालामबा जानाय नङा आं बेखिनि खोथाखौ बुंगोन दाथ' बे रोखा जादों खुनु रायजो राजाफोरजों जोंनि बर' हारिनि माखासे मेलेमजिबिफोरजों सावराया हसिया आरो सावरायदोंबाबो गावसिनि माखासे आबसुनि मानसिखौल' लानानै सोरबा इउपिपिएलनि मानसिखौल' लानानै बे बेरेखा सानखौ बिथांमोना फालिदों बेहाय जोंनि बर' हारिया मालाबाबो बिदा फंबाय सोदोबखौ रावबो लाबोआ नाथाय आबसुनि मानसिफ्रा बांसिनै लाबोबाय थायो बिथांमोना गावजों गाव बिदा फंबाय दाङाबाजिखौ अराय सम लुगैयो ना गोजोनखौ लुगैयो जों बेखौसो बुंनांगोन बिनि थाखायनो फैगौ बोसोराव फैबाय थानाय बोसोरफ्राव बे सानखौ फालियोबा जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव माखासे कुइसन सोंनांगौ आरो बे बेरेखा सानखौ फालिनायनि सिगां गोदानै सावरायफिननांगौआ जोंनि थाखाय गोनांथि होननानै सानना सारा आं बेखौ 100 बार बुंगोन फैगौ बोसोराव जुदि प्रमद बर'मोना दिपेन बर'मोना जुदि टेररिस्ट डे बेखौ जुदि खुङोब्ला आं दाबो बुंगोन फैगोन बोसोराव टेररिस्ट डे उदखार सान खुङोब्ला बेफोरो जोलैनि हांगार होननानै बुंगोन आं जोलैनि हांगार बर' जातिखौ बर'आनो बुथारग्रा जोलैनि हांगार होननानै बुंजागोन बिसोरखौ आं टेररिस्ट डेखौ खुंजानो बादों जोंनि बिसोर जुदि टेररिस्ट खुंबायबा जोंबो खुंनो हायो बिएलटिआबो खुंनो हायो माबा मा होनना बुङो गुबुन जेसेबां आफादफोर दं बिसोरबो खुंनो हायो टेररिस्ट डे दिनै आबसुआल' खुंनो हाथारबाय नामा बर'नि गेजेराव आबसुआनो गोरों गियानि गुनि सिन्थार जाबाय नामा बा बे हादोरनिफ्रायलाय गावनि जातिखौ टेररिस्ट उदखार सान खुंफेरनाय जाखो बेफोरलाय आं बिनि सायाव भिडिअ खालामदों हगारदों फैगौ बोसोराव आं दाबो बुंगोन टेररिस्ट डे उदखार सान जुदि खुङोब्ला दिपेन बर'आ
साननानै ला आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन नाङा नोंनि ब्लेसिंजोंनो मोनथिबाय दिफेन बर' नोंनि ब्लेसिं नाङा आं नोंखौ ब्लेसिंसो हरबावगोन आं नोंखौ आरो नोंखौ नांनायनि बारै बर' हारिनि उदां खालामनायनि बारै माखासे खोथाखौ आं बुंबावगोन नोंसोरखौ दिनै नोंसोर बायदिखौ जोङो टेररिस्ट दे खुङोब्ला जोंबो हायो जों एक्स एनडिबि इउनाइटेड फरामाबो खुंनो हायो इउपिपिएलखौ प्रमद बर'आनो खुंनो होदों बेखौ उदखार सानखौ बिनो खुंनो होदों सिलाय सावहोग्राया सोरमोन प्रमद बर'मोन बै समाव सावहोग्राया दंफांखौ सिलाय खालामबाय सावहोबाय उदखार दे खालामग्राया प्रमद बर' आमोलनिफ्रायनो जादों दा बारासो खोथा बुंनाय जालायलांदों बेफोरखौबो जोंबो खालामनो हायो एक्स एनडिबि इउनाइटेड फराम हिसाबै जोंबो खालामनो हायो जों खिन्थु खालामा मानो खालामनो बेफोरखौ लाबोयोब्ला बेफोरखौ जुदि खुङोब्ला आंबो नोंनि सायाव जुदि उदखार सान जुदि खुङोब्ला होनबा जों बर'नि खौसेथिया माहाय थाखो जों माखौ नांना मानि थाखाय नांदोंमोन जों हानि थाखाय नांदों ना गावबा गावनि थाखाय नांदों ना जों गावबा गाव पावार बेखौ लानो लुबैनायनि थाखायसो जों नांदों बे खोथाखौ बुंगोन दा खोनानो मोनबाय जेब्ला गिबिसिन जोंनि एनडिबिनि गिबिसिन बुथारग्रोग्रा माखासे हानजाया आबसुवानोमोन नाथाय एनडिबियासो बेरेखा सानखौ उदखार माखासे सानखौ एनडिबियासो फालिनो हानाय लामा दंमोन नाथाय एनडिबिनि गिबिसिन बुथारग्रा माखासे मानसियासो उल्थायै आबसुनि दैदेनगिरिफ्रा मा साननानै नाथाय माखासे मेलेमजिबिफ्रा बुंदों जोबथे साइलाव थानायफोरनि बिथांमोननिसो माखासे बेरेखा खामानि मावनो थाखाय बे उदखारि सानखौ फालिनाय जादों अब्ला दिनै प्रमद बर' आरो आबसुआ एनडिबिनि गोजोन सावरायलायनाय आरो बे एकर्डखौ मोजांखौ आरो उननि समखौ लुगैयाखै नामा बेबायदिनो बर' हारिया आवगायलांबाय थानांगौ दावहानि लामायाव जेरैबायदि जों नुबाय जारिमिनाव गियारनाब्ला सारा सुभाष चन्द्र बसुनि माखासे जारिमिनजोंसो एसे गोरोबनाय जों नुदों इन्डियानि थाखाय सोरबाया दिनै थखन थुनानै माखासे माबाखौ लाबोनो नाम जाबाय थिग बिदि जादों नामा सार नों जाखिनि बाथ्रा बुंदों बे थिगानो जाहैदों बाथ्राया दिनैहाय सल' फिसा फिसा सल'खौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा फरायनो मोनबोदों क्लास 1 क्लास 2 बै समावहाय जि जायगायाव अमाया हालहैनाय बे खोथाया आंनिल' नङा जेरावहाय हालहैदों अमाया उरहैनानै ओंखाम मोनजानो गोनाङावहाय सैमाया गादेरनानै सैमायासो उल्था हालहैदों होनना बुंना लाहैनाय सेम बेफोरबायदिखौ जाहैदों क्षमा खालाम बर' रायजो राजाफोरनाव आं बेखिनि बाथ्रा सल'नि खोथाखौ रिजायना बुंनाया दिनै रन्जन दैमारिनि बेलायावहाय बिथांमोना ओरैबायदि क्रेडिटखौ लानो लुबैबाय थायो दाबो आंना दुखुआ दाबो बावहायनो दङ रन्जन दैमारि सारखौ बरननांगौ होननानै बुंलायबाय थायो आंबो बुङो नोंबो बुङो बयबो बुङो बरनगोन जों माब्ला मानो बरननो हाया मा जाहोन दं जों बै समाव नांनाय थैनाय माबानायफोरखौ जोङो दिनै ज्राब दोनथ'दों एज ए बर' जाथिनि खाथिराव सोरबा साथि बा जों आंबो भुल मावदों नोंथाङाबो मावदों सोरबा दिफेनाबो मावदों प्रमदाबो मावदों हाग्रामायाबो मावदों सोरबा चन्दन खाम्फा बिथांमोनाबो मावदों भुल बिथांमोना भुल मावनायखौ गाव बिथांमोना नुवा दिफेन बर'आबो मावदों भुल प्रमद बर'आबो मावदों गबिन्द बसुमतारियाबो मावदों खिन्थु बिथांमोना बर'नि जाथिनि खाथिराव बर' बिमानि गाबनायनि खाथिराव दिनै रन्जन दैमारिनि फारसे 1 घन्टा मानो सानफेरा मोजां खोथा मानो रायजो राजानो मानो मेसेज होफिननो नागिराखै बिनि खेथ्रआवहाय बयबो लुबैयो हाग्रामायाबो दिनै पावारखौ लुबैदों प्रमद बर'आबो आंनि पावारा बायसिगोन नामा बे पावारखौ नेलायगासिनो दङ बिसोरो हाग्रामाया लुबैदों आं पावाराव थांसिगोन मोनसिगोन प्रमदा बुंदों आं बायसिगोन नामा खिन्थु बेफोरखौ दोनथ' बेफोर खोथाखौ दोनथ' जोंनि बर' बिमानि थरथिंसे मोदै गनायनि खाथिरावहाय जोंनि बर' आइजो सासे रेप खालामजानायनि खाथिरावहाय दिनै जोंनि बर' जोहोलावफोर गावथारजानायनि मुङावहाय दान्दिसे जों ज' जानानै बे जियालाव जेसेबांफोर दङ सोरबा ओरैहाय सेन्ट्रेल जेलनो सोरबा ओरैहाय गुबुन गुबुन जेलावहाय हाबनानै दङ बिसोरनि बारै एसे सानलाय एसे सानथ'लाय गावबा गावनि बेनिफिटखौ गावबा गावनि लाभालाभखौ साना लाफानो गावबा गाव पलिटिकेल पावारखौ साना लाफानो पलिटिकेलालाय मा गाबोन नोंखौ रायजो राजाया सासेखौबो जुदि मोजां मोनाबा बिपिएफआबो देरहाया इउपिपिएलआबो देरहाया
मोननैबो हान्जाया देरहाया पलिटिकेल UPPL आलाय माथो मोजां मावदों बर' बिमानि थाखाय बर' बिफानि थाखाय बर' लाइमोननि थाखाय माथो मोजां मावदों बे बोसोरथामा माथो मोजां मावखो दे बुं आं बेखौसो नांगौ आरो ओमफ्राय दे हाग्रामायाबोलाय माथो बबे बिथिङाव माखौ मावखो बिथाङा मावाखै नङा मावदों आं बुङाखै दे बिथाङा এই বলে যে गासैबो बिथिङावनो गाज्रि जोब खिन्थु आंनि मेगनावबो नुदों खामानि मावनायखौ हाग्रामानि आं 17 बोसोर नङा 15 बोसोराव बिथांमोनाबो मावदों खिन्थु बेफोरखौ जों दोनथ'नानै नों मावदों नों मावाखै नों उमुक लाबोदों बे उमुक लाबोआखै बेफोरखौ जालदाब दोनथ'नानै बर' बिमानि खाथिराव बा बर' रायजो राजानि खाथिरावहाय दिनै जोंनि बर'नि गेजेराव गोबां प्रब्लेम दं बे प्रब्लेमखौ दोनथ'नानै बे प्रब्लेमखौ एसे मोजां साननानै मोजां सावरायलायनानै माबोरै समाधान खालामनो हागोन NDFB-नि गथ'फोरनि खोथा केसनि खोथा दिनै खैला मैलानिफ्राय सासे चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय सासे गथ' आंनावहाय जेब्ला नोंनि रुमाव थाङो अब्लाना आंनो फन हरदों आंनाव वारेन्ट फैबाय सार मा खालामगोन बेखिनि बाथ्रा सानदों दिनैसिमबो ओमफ्राय वारेन्टआ थांबाय थायो जे नोङो बहाय दं आं न'आवनो दं नोङो माबायाव फैयोबा बिजनि माबा थानायाव फैयोब्ला अफिसाव जोंनि माबायाव फैयोब्ला हामगौमोन होनना बुंबाय वारेन्ट फैगासिनो दङ बेखौ बोखांखायो अलरेडि दानखायो बेखौ होनबाय बेफोरनि खोथाखौ एसे सान आं बेखिनि बाथ्राखौ बुङो दिनैनि समाव स्पष्ट खोनानो मोनबाय जेरैबायदि फैबाय थानाय समाव अफिसारखौ मालाबाबो UPPL आरो BPF-आव थांगोनखौ रावबो रायजो राजाफ्रा मालाबाबो दा सान आं स्पष्ट आंनि बे केमेरायाव आं दोनखाबाय भबिष्यतआव जुदि थांनाय मालाबाबो जानाय नङा डियार नाब्ला सारा उदां जाबासो बुंनो हानाय मोनसे रायजो राजाफोरनि खाथियाव बुंनो हागोन आरो माखासे रायजो राजाफ्रा गोनो गोथो जाबाय थादों गोदानै XNDB-फ्रा मोनसे जायफोर जेलाव थानाय बिर जेलाव थाग्राफोरनि थाखाय माखासे डियार नाब्ला सारनिफ्राय लानानै गासिबो सिनियर जुनियर बिथांमोनखौ उदां खालामनायनि थाखाय माखासे बिटिआर एकर्डनि दफा बायदि मावनो थाखाय माखासे गोदानै XNDB-फ्रा मोनसे आफाद दाफुंदों बेबायदि समाव माखासे रायजो राजाफ्रा माखासे NDB-फोरनि गेजेराव माखासे गोनो गोथो जादों सोरबा बिबानगिरिफ्रा बै समाव UPPL-नि जानानै सोरबा टिकेट लानाय सोरबाया सोरजोंबा रोखायै बिथांमोनहा ओंखारखानायमोन माखासे राजनितिकआव बेबायदि माखासे गोनो गोथो जादों बिनि थाखायनो गोनो गोथो जादोंब्ला बिथांमोननाव थांनानै अन केमेरायाव भिडिअ खालाय उननि समाव BPF हान्जाजों थांफिनगोन ना UPPL-जों थांगोन ना जेरैबायदि बिबानखौ लानानै जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि थाखाय माखासे खामानिखौ मावफुंलांगोन जोंनि बर' हारिनि माखासे बर' निउसफोरनि खाथियाव आङो खावलायो आरो बर' इउटुबारफोरखौ आं खावलायो बिनि सायाव एसे स्पष्ट एसे जोबथारना होगोन नामा सारा इउनाइटेड फराम अफ XNDB-नि माखासे बिबानगिरिफोरनि थाखाय गोनो गोथो जाबाय थादों जोंनि इउनाइटेड फराम अफ XNDB एज आंबो सासे मेम्बार हिसाबै आं बुंगोन जोंनि इउनाइटेड फराम अफ XNDB-नि दैदेनगिरिफ्रा जा बुजिनानै दिनै बे आफाद बा नैबे जों गोदान मोनसे जोनोम होफिननाय इउनाइटेड फराम अफ XNDB पार्सनेलि सोरबाया सोरखौबा जुदि सापर्ट खालामोबा बेखौ बुंनांगौ आंहा जेबो गैया खिन्थु इउनाइटेड फराम अफ XNDB हिसाबै आं बेखौल' खावलायगोन जे जों जेरैबायदि दा गोदो जेरैबायदि गोख्रों गोरायै थादोंमोन ओंखायनो आङो जोंनि दैदेनगिरिफोर आं मेम्बार जानानै आं खावलायगोन जे रावबो पलिटिकेल हान्जाजों आंनि नुनायाव कयेकजन दैदेनगिरिफोरखौ बै समाव दिनैहाय बुंनो थाङोब्ला UPPL-नि जानानै गेलेदोंमोन आरो UPPL-खौ ओरैबायदि मददबो खालामदोंमन केम्पिन माबा माबि बायदिसिना बिदियाव थांनायखौ नुदोंमोन नाथाय दा बै दैदेनगिरिफ्रा जोंनि इउनाइटेड फराम अफ XNDB-नि दैदेनगिरिफ्रा दिनैनि दिनाव बै बिथांमोनखौ सोरबा UPPL-आनो होन सोरबा BPF-आनो होन बिथांमोनखौ मालाबाबो माबा खालामनाय नङा आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों नाथाय खिन्थु जोंनि दैदेनगिरिफ्रा UPPL-नि दैदेनगिरिफोरखौ कयेकजनखौ लोगो लाहैनो हागौ आरो थांनोबो गोनां जानो हागौ खामानिनि थाखाय BPF-आनो था कंग्रेसआनो था सोरबा पार्टियानो था खिन्थु जोंनि इउनाइटेड फराम अफ XNDB-नि कयेकजन दैदेनगिरिफ्रा अपेनलि माने केम्पास माबायाव इलेक्सन टाइमाव केम्पास जुदि अपेन ओंखारोब्ला
बेखौ जों एसेब्लाबो सानगोन आरो सिन्था खालामगोन बोरैबाब्ला बेखौ एरख'लायनायनि डिसिसनाबो दंलायोनदां जोंनाव थानांगोन औ बेफोरबायदि आरोखि आंना बेखौनोल' जोंनि इउनाइटेड फराम एक्स-एनडिएफ बिनि दैदेनगिरिफोरखौ आं बुंगोन बेनोल' गोदो जेरैबायदि दैदेनबोदोंमोन एनडिएफ बि आफादाखौ जोंनि सेंग्राफोर दा डिस्ट्रिक्टआवहाय जों दिनैहाय मोनफा मोनफा दिनै डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आफादगिरि माबा माबि दाना होनो हाबाय दा मोजां मोनदों बिथांमोनखौबो मोनफा मोनफा गोदो जेरैबायदि फरमेसनाव लिरनायफोर दंमोन बैफोर फरमेसनफोरखौ मानिनानै बा नायनानै एसे सोलिलायलायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो स्पष्ट खोनानो मोनबाय जेरैबायदि माखासे जायफोर बिबानगिरिफ्रा गोदानै बिटिआर एकर्डनि उनाव इउपिपिएलजों हेफाजाब होदोंमोन माखासे खामानिखौ सोरबा बिपिएफ हान्जायाबो मावफुंनाय नङा सोरबा इउपिपिएलआव मावफुंनाय नङा बिनि थाखाय मालाबा समाव अबेबा हान्जाखौ अबेबा खामानिनि थाखाय माखासे खोथाफोरखौ सोंनो थाखाय थांनो गोनां जायो बेफोराव रायजो राजाफ्रा स्पष्ट माखासे सोंना लानाया मोजां नाथाय बिथांमोननि हान्जाजों बा इउपिपिएल हान्जायानो जा सोरबा बिपिएफ हान्जायानो जा जोबथेसालियाव थानाय बिथांमोनखौ उदां खालामनायनि थाखाय माखासे माथो होग्रा गैयाबा आरो जायफोर दिनै गादियाव दं बिथांमोना रायजोनि खामानि मावनो ना अफिसनि खामानि मावनो ना जोबथेसालियाव थानायफोराव खामानि मावनो माखासे समा थोआ जायो बिनि थाखायनो दिनै माखासे खामानिखौ मावनो थाखाय बेबायदि आफादखौ दाफुंनाय जादों आरो उननि समाव रायजो राजाफ्रा हेफाजाब होलांगोन आरो जेसेबां एनडिएफबिनि फेमिलिफोर जेसेबां सोरबा सारेन्डारानो जा सोरबा डिसचार्ज लानायानो जा सोरबा जिरायनानै थानायानो जा बयबो हेफाजाब होलांगोन होननानै आसा खालामो सायाव दिनै सावरायलायनायाव सोरनिबा पार्टिनि थाखाय जुदि गोरोन्थि जादोंब्ला जों आखाइ खबजोबनानै निमाहा बियो दा बिनि सायाव जेरै अफिसारा दहाय बुंखाबाय मालाबाबो थांनायाव गैया आरो मालाबाबो रावबो बायनानै लांनो हानायबो खेमथा गैया जोबथारनायाव फंसे बाथ्रा बुंबावो नामा सारा आं बेखौनोल' बुंगोन बर' रायजो राजाफोरखौ आं बेखौनोल' बुंगोन जे नोंथांमोना सार रन्जन दैमारिखौ जुदि फोथायोब्ला बा सार नाब्ला बिथांखौ जुदि बिसास बा अननाय दङब्ला माने रावबो पलिटिकेल हान्जाफोरखौ दा फोथाय आं बुंखायो बिपिएफआबो बेनो इउपिपिएलआबो बेनो ओंखायनो आं बुंदों जे रावबो पलिटिकेल हान्जाफोरखौ बर' रायजो राजाफ्रा दा फोथाय मानो होननानै बुङोब्ला फैगौ 2024 ना 2023 मोनसे इलेक्सन दंबावो बे इलेक्सनाव नोंथांनि गोनांथि आसि बिमानि भटखौ लांनो फैगासिनो दङ ओंखायनो नोंथांमोना सांग्रां जाना थानाया मोजां बेफोरबायदिनि फारसे जोंनि बर' रायजो राजानि गेजेराव बर' बिमाफोरा दिनैहाय गामियाव थाग्राफोरा सादा सिदा रावखौ थगायनो रोङा सिदा सिदा सानो बेसेराफोर अननोबो ओंखारलायलाङो माब्लाबा बिथांमोनखौ ओरैबायदि खोथा बुंनानै ओरैबायदि बुंहोयो आयै आं मालाबा दुखुबो नाङो माने लाजिथावबो मोनो माने भट बिहैनायफ्रा आरोखि दे माने बेफोरबायदि भट बिहैनायाव आं बेखौल' खावलायगोन रायजो राजाखौ जायफ्रा गामि ओनसोलनि बर' रायजो राजा बर' बिमा बिफाफोर दं नोंथांमोननि भटखौ लांनो फैगासिनो दङ ओंखायनो नोंथांमोना बेफोरनि फारसे सांग्रां जाना थानाया मोजां जागोन होननानै आं सानो बयनिसिमबो जोंनि गोरोन्थिफोर जादोंबा निमाहा मोनगोन होननानै बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय आं बेखौल' बुंगोन आंनि जोबथारनाया थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामालाफानो आं बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारि